बे समावहाय बेखेवगिरि हिसाबै नुजाफैनो हानाय मानगोनां आलासि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ आं गिबियाव बयनिसिमबो जासिहरनाय जाहैबाय आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोंनो हांख्रायनानै लाबोनायाव गोसो गुदुङै मदद होफैनाय आलासि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फरायनानै लाग्रोनाय थाबाय। दा जोंहा बेखेवनाय हाबाफारिया फैयै जोबनोसैनि लामायाव फैबाय। दा मोननै बेखेवनाय हाबाफारि दंबावो। दा जोङो बेखेवनाय हाबाफारि बायदियै बेखेवनो नागिरदों। बनरगाव दख'रा आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा। बे बनरगाव दख'रा आइजो अनसाय आफादनि थान्दै बादाखौ बेखेवनो होननानै जोंहा हांख्रायनानै लाबोनाय आलासि बिथाङा जोंनि गेजेराव सफैनानै दंफैयो। थान्दै जुथुमसालि। दा बिथांखौ आङो सिनायथि होनो नागिरदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्लिम बुथिराम बसुमतारी, अन्थाइबिल VCDCनि मानगोनां चेयारमेन। बिथांखौ सिनायथि लानो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय सिनायथि होनायनि थाखाय। दा हाबाफारि बायदि जोंहा दङ बेखेवनाय हाबाफारि। बे बेखेवनायनि सिगां दान्दिसे बिबुंथि लाखिनानै बेखेवनानै होलांनो थाखाय आङो बिथांखौ खावलायनाय जाहैबाय। बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि 40थि थान्दै जथुम्माय मेलजों लोब्बा लाखिनानै 19थि बर' समाज आफाद आरो 29थि बनरगाव आइजो अनसाय आफाद दिनै जयैनो बे खुंफुंनो लानाय दिनैनि गिबिथार हाबाफारियाव आंखौ आइजो अनसाय आफाद मावबादाखौ बेखेवनो दिनै बिबान होनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बनरगाव दख'रा आफादा जोंनि सिगाङाव समाजनि मावनानै जाय बिथांमोननि मुंफोरखौ दोननानै मोनफा मोनफा बादा बेखेवनाय, बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जादों। दा बेजोंनो लोब्बा लानानै दिनै बंकिम चन्द्र ब्रह्म बिथाङा सिखारगाव गामिनिमोन। बिथाङा जाथि समाजनि थाखाय जोबोद मावसोमनानै गावनि जिउ मोनसेयाव समाजनि जोबोद खामानि मावलांदों। बिथांखौ बाख्नायनांगोन। आरो बेजों लोब्बा लानानै आं दिनै आइजो अनसाय आफादा बे जुथुमसालियाव जिरायनानै दिनै जाथिनि समाजनि दिनै हारिखौ बोरै लांनो हायो बेनि सोमोन्दै मोजाङै सिन्था खालामनानै दिनै मोजाङै मोजां साननैनि हाबाफारिखौ बारहोहरनो हायो। आफा इसोरा जेन जोंनि समाज दानायाव आबोबफोरनि गोहोआबो एसेल' नङा, बेखौ लानानै दिनै खामानि मावबाय थादों हौवाफोरजों लोगोसे। बेनि फोरमान बिदिन्थिया जोंनि गेजेराव नुजाफैयो। बेखौ लानानै दिनै आङो बे मावबादायाव जुथुमनानै जोंनि बनरगाव ओनसोलनि मोजां गाज्रिखौ सिन्था खालामनानै गाहामै गाहाम बे सावरायनायाव थिरांथा लानानै मोजाङैनो जाफुंसार होनो हायो। फंनैसो आङो बे बिबुंथिखौ होनानै दिनै मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव आं आवगायनो लाबाय। बैखौ बोखारनांगोन नामा?